बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दिनै बिराद जुब जुब अखा हादों लोगोफोर। ओमफ्राय आंना फिसाजोआ सर्ट भिडिअ बानायदोंमोन नालाय रेनकट गाननानै, ओमफ्राय दाना अखानिफ्रायनो हाबफिनला आरोना न'आव। फैदो मा फैदो बैथिं थांनो बैथिं ओरैबायदि आरोना रेनकट गाननानै हेपियानो लाजाला। फैदो माइनाव फैदो गावबाय सेन गावबाय। पेलेस को खोलना है ठीक है। दे मोजां मोनदों रेनाव। रेन गो एवे होननाया बोरै मोनलाय मामि? बुंलाय देलाय अखायाव थानानै देलाय बुंलाय मा? वाव आंनि मामाया गस्ला सुनो हाबाय। और फैन है दे रोंबाय नामा? ओ टाइट है क्या? टाइट है उस हाबाय। जा मामाया नै ड्रेस चेन्ज खालामबाय। रेनकट गानदोंब्लाबो माने सेना गावना होनानैहाय एसे बिखाजों सिदोंमोन ना अखाया। ओमफ्राय दे नों अखायाव जे सर्ट भिडिअ बानायबाय, ओमफ्राय माबायदि मोनदों अखायाव मोसानानै? नोंथारगौ? अ रेनाव मोसानो मोननानै आरोना फैनो नागिराखैमोन। बिराद मोजां मोनदोंमोन नामा नोंलाय? आं नोंखौ गोबाव खालामनो होआखै मानोना एग्जाम खाथिसै मिन्थिबाय। नङाबाथ' आङो एसे मोसानो होबावगौमोन नोंखौ मिन्थिबाय। दा लेखा फरायफिनसै नामा लोगोफोर? दाथ' बहुद अखा हागासिनो आरोना हेभि रेन। एकदम थान्दा मोनलायबाय आरोना बोथोरखौबो एसे सोलायनाय बायदि मोनलायबाय। ओमफ्राय दा दिनैनि अखा हानायखौ माने आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। ओमफ्राय भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।